लानो नागिरदों आरो दिनैहाय ओमफ्राय बेखौनो जोङो नै थांगासिनो दङ गसाइगावनिफ्राय दा ओंखारबाय माने गारि गोदानखौहाय मैया बुक खालामनानै फैबाय आरो ओमफ्राय दिनैहाय लायसिगोन एकदम खुसियानो लाजाया गारि गोदान मोननायनि माने गारि बयबो गोदान गोदान लुबैखायो नालाय ओमफ्राय सिगांथ' गैयामोनबो नालाय जेनेबा लानो हानायखिनि बिदि जायाखैमोन नालाय बेखौनो लायाखैमोन आरो ओमफ्राय बेचारा गारि सेकेन्ड हेन्ड लादों मानसिफोरनि मोननैसो जाबाय 6 बोसोर जाबाय गारि गोजाम गोजाम सालायनाया ओमफ्राय दा गोदान सालायनो लुबैबायनो बेखौनो लायनो थांगासिनो दं आरो स' लोगोफोर आङो दिनैहाय माने ब्लग बानायबाय जोंनि बे खुसिखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै होननानै ओमफ्राय गारिखौ नायदो गारिखौ मा गारि आं खिन्थाला भिडिअखौ जोबजासे नायला आङो दिन्थिगोन ओमफ्राय नायनानै कमेन्टआव होबानो जाबाय नोंथांमोना अके लोगोफोर दा जोङो थांगासिनो दं बोराया रिंहर एसे गारि लाग्राया आबैनावसो लिंगासिनो ओरैबायदि गोसोखांबाय बिब'खौ मानो दे खुरनि नै लोगोफोर जों दसे थाथ'दों नैबे दा गारिखौ सालायबोनो मानसि नांगौ नालाय बेखायनो सासे मानसि नांगौ जानायखाय नेदों आरो ओमफ्राय बेबो थांगोन नालाय दा फैबाय Jadi hai belum? Hai. Itu bahasa sana bahasa lagi. Beda-beda kurang lagi na. Ini babu asina एकदम burai है ना. नहीं ना गाड़ी होगा ना देख सकते हैं. आगे तो गाड़ी माने থাকলে ওই যে বাবু ছোট ছিল এজন্য যাইতে পারে না. এখন কি হয় দেখি. এখন হ্যাঁ দাদা হয়. মানে টাইম দিতে পারি না কি ফিক্স টাইম. কোনো টাইম টেবল থাকে না जोंनि न'खौ मोनाखै ना बे बारबाय ए माला माला बै अन्थाइ दोननायनि सिगाङावनो मोन ना नै लोगोफोर जोंनि गामि बोराइनि बिथा गोजामखौहाय इउटुब चेनेल दा ना মানে নতুন আছে সেগুলো আমি শেয়ার করে না ফ্রেন্ড আছে না হ্যাঁ এখন তুমি করিয়ে দে 3 লাখ Urunachaलाव थांगोन बाबा खोनाबाय कत दाम दिसे Urunachaलाव 33 बङाइयावसो दं बाबा माने नांगौखो बङाइयावसो थांगोन ना गारि लायनो बाबानि बाबा दाख्ला खानाया गाज्रि जायोना गाज्रि जाजोब्बाय खानाया Urunachaलावसो थांगोन होनबाय बाबा माने दाखालि फिफाया Urunachaलाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय बेखौनो गोसोआव लानानै Urunachaलाव थांनो होनबाय थायो आरो बियो देनां थांगोन दासो हनै गारियाव नै जिजिया हनै मालाय बिमाजों गाखोदोंना थांदों बियो स्कुलाव थांदोंमोन नामालाय ओमफ्राय स्कुलाव फैफिनबाय फैफिनबाय स्कुलनिफ्राय स्कुलाव थांगासिनो दं न'आव थांगासिनो दिनैहाय लामाखौ खालि मोनदों आङो ने एसे खालि गाखोनायनिफ्रायनो बेना दावराव मोननोसै ओइ बे गारिया माहायबा लाखिथ'दोहाय बेनो माबा होनांसिगोन जानो एकदम गोसोखांबाय थाबाय दखान फिसा मोनगोन नै लोगोफोर थांगासिनो दाबो मोना बाबाया जानोबो जेबो गैया नै बेखौनो जासाबबाय नै लोगोफोर जोङो श'रुम मोनबाय बाबा साइन होगासिनो दङ नै बोराया साइनानो बेसेबांमोनलाय 60 60 नि बारा बारगोन जय बर' हारिनि साइनायनाखौ जय बर' हारिनि नै जोङो दायो श'रुमनिफ्राय फैथ'बाय आरोना माखासे खामानि दं नालाय बेखौहाय बिसोरो खालामनोसै बोराया साइन होनानै फैजोब्बाय
ओमफ्राय दा जोङो बाजै हटेलाव ओंखाम जानो थांगासिनो आरो बाजै हटेल का हे तुमी आमाके राखिया आस्ते पारेना ए जोंनि आदानि बिल्डिंआ माबेमोनलाय आयंनि फिसालानि हनै बै मोनदां पिंक कालारा बावबाय बेलेबायदि ल' बाजै हटेलाव फैबायनि जोङो ओंखाम जानो माथो बन्द बायदि स्निग्रा जानायफ्रा दंना गैया लोगोफोरजों फैफिनबाय श'रुमाव नै फैफिनबाय लोगोफोरजों नैबे श'रुमाव फैबाय गारिया मा खालामदोंलाय गिखायानै गथ'आ ओरैबायदि मा खालामगासिनो दं फैदो बिबेनखौ गालांसै जों ना बुस्थुद्राय गालांसै बिबेनखौ नेगासिनो जाथारनोसै नै আপনাকে বলবো আপনার লেট হলো লেট তো কিন্তু ফোন আসলে আমি বলবো না আমি ভয় বলবো বেশি নতুন তো একদম ভালো না লাগা टाटा बाय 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 थैंक यू मुझे चॉकलेट नहीं मिला देखो चॉकलेट चाहिए ये तो ओ थैंक यू भाई घर करने थैंक यू जिनिस माने ड्राइव करिब सीट बेल्ट लगाबो हां असर जिनि থাকিব তাও सीट बेल्ट लगाबो আজি কালি মানে ड्राइव से साइ करिब हस्बैंड তেনে বাজি থাকিব হয় ন লগালে ঠিক আছে মেডাম বাই বাই মেডাম তা মাথো এই গদান সাগর সাবি দিন আচ্ছা দাদা সবাই হয়ে ওখানে তো চলো রিচা ওই বাই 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 কাম देखवा आया आयु ने थैंक यू गारि गोदान होनायनि थाखाय आफायसो जोंखौ दैदेनलांदो मोजाङै सालाय दे बिबेन गोदान गारि गोदान गाखोदों आयु मेंलायबाय लोगोफोर नै दासो श'रुमनिफ्राय जों ओंखारबाय ओमफ्राय ओरैहाय थांगासिनो KFCआव एसे हाबनिसै जों सानैखौ ओरै दे थांनो मोना दाबो लिपस्टिकफ्रा खारजोब्बाय नै जाजोब्बाय उन्दुनो ओंखारलायबाय माला थांनो मोनबावगौ गस्ला गुदुंखौ गानहैनोसै ना बाबा गारियाव दे औ थफि हमग्राखौ थफि हमग्राजों गाननो माबा बायनांगोन ना लंपेन्ट जिन्सखौथ' लायाखिसै गामनिखौ
जिन्सखौ जों रं साइडजों थाबायदों ओहो नोंहा नागिरबा मोनगौमोन गावनो ओरै टेनसन टिउबेन जों न'आव थांला ना थांला थांला गारिया बानायगासिनो आयु दाबो जाया बेसे गोबाव नांबावगोनथाय मा बिलाइ मा बियो नोंखौ नाहरदे नोंखौ नाहरदे कत देरि आरो भाइ आलसि लागছে बोरिं लागছে घुम दरसे बाबु हे दे ना नै आयु आयु मेंलायबाय जोंना लोगोफोर मेंसोजोब्बाय गारिया दासो थांगासिनो दं मोनालायबाय ओरैबायदि खयथा जाखो 8:30 जाबायना 8:30 जालायबाय नै आयै नानि बाबा उन्दुलांबाय नै बाबुआ